हादरनाङैनो महामारिया कर'ना भाइरासनि गोहोमाव भुगिनांनाय साफ्रोमबो नोगोरारिफोरानो आरोबाव सहायनो गोनां जादों बैसाग दाननि सिमब्रे सिमब्रा बारलांनाय बारहुंखाजों। मंगलबार सानजौफुनि 12 रिंगायाव हरखाबै बारलांनाय अखा बारहुंखाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव न' बां, बिफां लाइफांजों सोमखोर मिथिंगाखौ खहा खालामनायजों लोगोसे क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै हरै मारुआव थानाय गामि सेसाफानि गामियावबो मेगन गोसा बारहुंखाया न' बां, बिफां लाइफां आरो मोब्लिबनि खुन्थियाखौ सिफायलाङो। सेसाफानि गामिनि थागिबि आइ आफा रायजो राजाफोरा खौरांगिरिनि गेजेरजों बारहुंखाजों सिलिंखार जानाय ओनसोल न' बांफोरखौ नायदिंना अनसुंथाइ होनो थाखाय खावलायदों। दिनै 12:30 समाव नैबे लकडाउननि टाइमाव गावबा गाव न' सिङाव थादोंब्लाबो ओरैबायदि मा हरखाबै बार फैदों, न' बां बिफां लाइफां गासिबो माने जोंनि बे गामिनि जा दं बायसि न' बां गैया बिदि जाजोब्बाय। आख' फाख' मा खालामनो मा मानो नै दासिमबो पर्यन्त' बेस्थ'आवनो गावबा गाव न'खर फोसाबनाय मानाय थिं थुं बायनाय न' बां आरो बे बिफां लाइफां बेबायदि जाजोब्बाय। दा मा जाबावनो मा लोंबावनो बेफोरबायदिबो ओरैनो लकडाउनाव ओरैनो माबा मानसिफ्रा खस्थ' दुखुजों सिखार खालामगासिनो दङ। आरो दा बे जानायनि लोगोसेयै मा मानो जालाजोबनानै दं आरो दा बे दायनि जाला सरकारफ्रा नायफैबायनानै न' बांफोरखौ एसे जेनेबा जानाय लोंनायफोर जिखुनु जाया एसे सहाय सहजुगिता सरकारनिफ्राय एसे नायबायबायनानै नोंसोरनो नुनानै नायनानै अनोना अना आं बेखौ खुब खावलायनाय थाबाय। बेनोसै आंनि बुंनांगौ बाथ्राफ्रा। मा बुंबावनो सुखु दुखु बयहाबो बिदिनो दा बेस्थ'आवनो गोलैना थाजोब्बाय। आरो बुंनो थाङोब्ला फ्राय गासिबो न' बां बिफां लाइफाङानो गुगा गुगि बारजों मा जाना फैयो जाजोब्बाय आरो दिनै। गामिया मा गामि? जोंना सेसाफानि गामि आरोखि 12:30 समाव जादों जानाया। ओरैबायदि बार बुखा बार फैदों माने एखे सिमब्रि सिमब्रा दसेनो 15 मिनिटसोल' बिनि गेजेरावनो बिफां लाइफां ओंखारजाया माजाया न' बांनि थिं थां बुदला बुसि जाजोबथारबाय आरो गासिबो गैथारला होनना बुंजायो। दा सरकारा नैबे लकडाउन जानायनि समाव मा मावनो मा दांबावनो नङा होमबा एसे नायफैनायनि गेजेरजों सहजुगिता जुदि होयोब्ला मोजां मोनगौ होननानै आं सरकारनाव नङा होमबा आर'ज गाबनानै बिदिनो आङो बुंनानै हरनाय जाबाय। Thank you.